खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सिलापथा दखरा आजिरा मोननाय फोरोंगिरि आफादा फोरोंगिरि आगान मुंनि गांसे बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों। नंगौ दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय कमलपुर बरगुदि फरायसालियाव सिलापथा दखरा आजिरा मोननाय फोरोंगिरि आफादा फोरोंगिरि आगान मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव सिलापथा दखरा आजिरा मोननाय फोरोंगिरि आफादनि आफादगिरि निरन चन्द्र ब्रह्मनि मासि लानानै मेलखौ सामलायनायाव बेखेवगिरि महरै सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बिबुंगोरा दनेश्वर नार्जारी बिथाङा बाहागो लाना बेखेवना होयो। लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों एसपि बर' गेजेर फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म आरो बे हाबाफारियाव थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि सुसिल बसुमतारिया। थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि असिनि कुमार स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोर आरो सिलापथार ओनसोल एबा दखरानि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजो राजाफोरा बाहागो लानानै मेलखौ जाफुंहोयो। गिबियावनो माने निउस माखौ आं गिबियावनो साबायखर बरायना लाबाय। जोङो माने रिटायार जाखांनाय उनाव जों मोनसे अनुभव खालामदोंमोन। जों जिहेतु रिटायार जाबाबो जों समाजावनो दं। समाजाव थानायखाय किसुमान बिबान थानायखाय जोङो आजिरा मोननाय फोरोंगिरिफ्रा ज' जानानै माबा मोनसे मावनो हायो नामा साननानै जोङो ज'यैनो मिटिं लिंनानै सावरायनानै फोरोंगिरि आजिरा मोननाय सिलापथा दखरा फोरोंगिरि आजिरा मोननाय आफादखौ दाबाय। आफादाव दाखांनायनि उनाव जों ज'यैनो सावरायनानै जों बे आफादखौ दानानै उद्देश्यफोरखौ मा लानो बेखौ जों सावरायलायनानै जों एसे गोबावहाय रायजो जाबाय। जों प्राय 70आव जों फोरोंगिरियाव हाबदों। बिनि आवगायनो खिन्थाखादों बे ब्रह्मपुरा 1953आवनो बे गामिया ब्रह्मपुरा दंमोन। दिनैसिम जों आफाद दानायसिम जों बे न'खराव बोरै रायजो जादों आरो जों बेसेबां माने शिक्षा दिक्षायाव बा जिखुनु बिथिङाव जों बेसेबां दावगायनो हाखो बेखौ जोङो नागिरनो थाखाय जों मोनसे सावरायलायनानै जों मोनसे सेन्सास खालामनो नागिरदोंमोन आरो जों नागिरना ज'यैनो जों थिरांथा लाबाय जे सेन्सास खालामनो जे जोंनि गामिफ्राव जोंनि बे दखराव थानाय गामिफ्राव बोरै मा थासारियाव दङ बे थासारिफोरखौ मिथिनो थाखाय जोङो आफादनि जानानै जोङो मोनसे सेन्सास खालामनायनि बेबस्था थिरांथा लायो आरो जों गामि हाबनानै जोङो सेन्सास खालामनानै जोङो गामिफ्राव बे गामिया बबे समाव जिरायजेनामोन आरो बे गामिखौ सोर प्रथम दाजेनामोन बेफोरखौ जों गासिबो फारियै जोङो माने सेन्सास खालामो आरो एडुकेसन डिपार्टमेन्टआव बेसेबां आवगायखो आरो बायदि बिथिङाव जों बर' हारिफ्रा बे जोंनि दखराव रायजो जानाय बेलायाव जों बेसेबां आवगायखो बेखौ जों सेन्सासाव बे लेखा फोरोंगिरि आगान लेखायावनो जों गासैबो बाहाय फारियै जोङो मानानै लिरथुमनानै दोनजोबखादों आरो बेखौ जों कमप्लिट खालामखांनाय उनाव जोङो बेखौ लेखा महरै दिरुननो थाखाय जों जुजा खालामो आरो जों नाजानायनि गेजेरजों बे लेखाखौ जों साफायनानै लेखा महरै दिरुनो आरो नामखौ जोङो फोरोंगिरि आगान दोनो। दिनै बे लेखाखौ जोंनि रिटायार्ड फोरोंगिरिफ्रा लेखाखौ जोंनि रोंगौथि गोनां मानसिखौ लेंहरनानै बे लेखाखौ बेखेवनो होननानै जों थिरांथा लायो आरो बेनिखायनो जों सिमेन्ट सापरि कलेजनि मा नाम प्रफेसार दनेश्वर नार्जारीखौ जों बेखेवगिरि हिसाबै लेंहरो आरो दिनै जों बे लेखाखौ बेखेवो बिथांमोननि जुगेदियै आरो जों गोजोननाय मोन्दों बे जों दिरुननाय लेखाखौ दिनै बाहाय नुजाफैनाय रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां सापर्ट होदों आरो जों थुलुंगा मोन्दों जे बे लेखाया मोनसे जारिमिन जोंनि दखरानि बर' रायजो जानायनि गासिबो महरा सावगारिया बाहाय बेरखांदों। बेखायनो जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजानि सापर्टखौ जों मोननायखाय बिथांमोननिसिमबो जों रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि थुलुंगायावनो जों इयुनाव आरोबाव जों थांनानै थायाबाबो जों
जों आगान जेराव दोनदों बे आगानखौनो गानानै जाहाथे फैगोन आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरा जाहाथे बे हाबाखौ मावफुङो हारिनि थाखाय हारिखौ जौगाहोनायनि थाखाय बेनिखायनो जों बिथांमोनखौबो बयखौबो जों दिनैनि मिथिङाव गासै सफैनायखौनो जों गोसो गोरबोजों साबायखर बावो आरो जोबोद जों गोजोनदों एसेनोसै